Hai guys, नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै दंफैयो आं मानासाव। दिनै कभार भिडिअ शुट दङ, माने आब' सानै बिथांमोना दिनै बेहाय कभार भिडिअ शुट लानो फैदों मानासावनो माने लाजोबगोन आरो बे मानास खिनियावनो टि गार्डेनाव लागोन, ओमफ्राय ओरै मानास गेट। दायो नोंथांमोना नायलांबावदो भिडिअखौ। नै ओरै लकेसन नायबाय दं, बहा शुट लागोन बहा मा मागोन नायलांबावदो अननानै भिडिअखौ। शुटिं खालामबा बिदिनो बिराद खस्थ' जायो। सान्दुं गोसा गोसा शुट लानांगौ जायो, मालाबा गरम बोथोरफ्राव हाग्रा बंग्रा हाबनांगौ जायो। बुंनो थाङोब्ला एसे खस्थ'आनो आरो माने सहायनो हानांगौ। गाइस, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। आरो नै बे आब'मोन मोसानाय भिडिअखौ, कभार भिडिअखौ गांजेमा टिभि आरो नमिता बरगयारी होननाय चेनेलाव नुनो मोनगोन। Ini donggo musa. Irina tanggal 5 lah. Antar sel dong. Antar sel. बे आब'मोननि कभार भिडिअ मोसानायखौ गांजेमा टिभि इउटुब चेनेल आरो नमिता बरगयारी होननाय मोनसे इउटुब चेनेलाव बे आब'मोननि कभार भिडिअ मोसानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो अननानै, लाइक शेयार। नै आब'मोना पारफेक्ट, माने कनसेप्टफोरा पारफेक्ट जादों आरो मोसानायाबो बांसिनानो खनसेनो पारफेक्ट जाखायो शुटआव। बिथांमोननि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। भिडिअ मोनसेला एंगलखौ स्टेननिखौ बबेखौ जानांगौ? बरिया जागोन लेथिं लाइटआ बरिया बरिया मोजां मानसि बायदि दोनदो ओइ बेकग्राउन्डखौ
नांगौ दाननानै दोनखायो आं लाजियो मानो बायावसो ओमफ्राय आङो इयावनो आं लाजियावनो बिदि खालामदां गिदिंनानैसो लानोसै दे गिदिंनानैहाय कमप्लिट गारिया माइदियाव जाखाया साइलेन्ट ल' थादे ओमफ्राय नोंसोर होन सिरि जानांगौ माने जागोन दै सिरि 1 2 3 खुलुमबाय नोंथांमोना जोंनि कलाबरेशन भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों जानांगौ आरो गोजोननाय थाबाय जे नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो मा होनो जायगायावनो था नोंथांमोना साननो हागौ जे जोंजों दे नोंथांमोना साननो हागौ कि आंनि डान्स पार्टनारा मानो बेलेग बिदि नङा मा होनो बिनाबो मोनसे नमिता बरगयारि होननाय चेनेल दङ नोंथांमोना नायजायो साबस्क्राइब खालामजायो मा होनगोन माने जोंना बरगयारि सरि निस पस्ट दे खना थानो था कन्टिनिउ होनो हागोन दायो जानो माने जोंनिया बे भिडिअखौ नमिता बरगयारि चेनेल ओमफ्राय गांजेमा टिभि मोननैयावबो होनाय जागोन नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायबानो जाबाय ना मा होनो रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ बाय बाय खुलुमबाय